खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बियाबाव राजखान्थिनि हिंसायारि जाथाय। मिथिनो हानाय बादिब्ला जालुकबारि ब्लक कंग्रेस दोलोआ पान्डु 4 नं कल'नियाव शिव मन्दिर साखाथियाव मोनसे मेल लानो नागिरनाय समावनो सानैसो बिजेपिनि सोद्रोमाफ्रा फैनानै चेयारफोरखौ बुफाय बुसि खालामनानै गालाङो। गाग्लोबनाय बिजेपिनि सोद्रोमाफोरखौ राजु मेस माजिर दे सुबिर दास होननानै सिनायथि होदों। बे गाग्लोबनाय सावगारिखौ ब्लक कंग्रेसनि आफादगिरि रश्मि दासनि फिसाजोआ मबाइलाव सेबखांदोंमोन, जायनि जाहोनाव रश्मि दासनि फिसाजोखौ चेयारजों गाग्लोबनो नागिरदोंमोन होननानै फोरमायथिदों। बे जाथायखौ लानानै दायो जालुकबारि थानायाव कंग्रेस दोलोआ एफआइआर होबाय होननानै खौरां मोननाय जादों। एयार इन्डियानि बिरखंआव फिन आरोबाव जेंना नुजाथिदों। सेन फ्रान्सिस्क'निफ्राय मुम्बाइआव फैनाय एयार इन्डियानि सा 180 दावबायारिफोर आरो सा 14 क्रू मेम्बारफोर थानाय गंसे बिरखंआ हरखाब इन्जिना गाज्रि जानायनि जाहोनाव दावबायारिफोरखौ कलकाता बिरखं गाथोनाव बोख्लायफिननो गोनां जायो। जाब्रबथाय जानायनिफ्राय खुनुरोखोम जिउ रैखा मोननो हायो सा 180 दावबायारिफोरजों लोगोसे सा 14 क्रू मेम्बारफ्रा। बे जाथायनि थाखाय एयार इन्डियाया गासैबो दावबायारिफोरनाव निमाहा बियो। बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर आरो चिरां जिल्लानि गुरुबासा बिसिडिसिनि मासिगिरि बिपुल मोसाहारिखौ गाज्रियैनो बुग्लिनायनि अजद दैखांदों बिपुल मोसाहारिनि बिसिया। बिसिया फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय समबारनि 6:30 रिंगानि सिगाङाव सुब्रास बसुमतारी सिलापुथानि एक्स चेयारमेनआ गोबां सुबुंफोरखौ लानानै बिपुल मोसाहारिनि न'आव फैनानै गाज्रियैनो गाग्लोबदों। बे गाग्लोबनाय समाव बिसिया फिसायखौ बुनायखौ थाल मोनाखैमोन। उनाव बुग्लिनानै हायाव गोग्लैनायखौ खोनानायनि उनाव नायहैब्ला फिसायखौ गाग्लोबगासिनो दंमोन आरो बिसोरनि आखायाव पिस्तलबो दंमोन होननानै फोरमायथिदों। बिसिया फिसायखौ गाग्लोबनायखौ नुहैनायनि उनाव बिसोर गाग्लोबग्राफ्रा न'निफ्राय खारलांदों। बिसिया मिथिबावनाय बादिब्ला सुब्रास बसुमतारीजों लोगोसे गासै सा 9 सुबुंफोरबो दंफायोमोन। बेनि गेजेराव काबुल बसुमतारी, ब्रह्मजित बसुमतारी, फाखन नार्जारी, दैदेन बसुमतारी, जयन्त बसुमतारी, प्रेम बसुमतारी आरो गोबां दंबावो होननानै मिथिहोदों। मिथिनो हाबावनाय बादिब्ला दायो बे जाथायखौ लानानै दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय थानायाव एजाहार होबाय आरो गाग्लोबजानाय बिपुल बसुमतारीखौ फाहामथायनि थाखाय बङाइगावनि डक्टर बिकास आगरवालानि मिरुआव फाहामथाय होगासिनो दङ। नगावनि दिफ्लु शिव मन्दिर तिनिआलियाव सासे उन्दै गथ'सानि गोथै देहाखौ बोखांनो हादों। थांनाय हरनि लामा जिङाव बोखांनो हादों बे गोथै देहाखौ। नाथाय थैनानै थानाय उन्दै गथ'साखौ बबेनि आरो मा मुं बेनि थंखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। अब्लाबो उन्दै हिन्जावसानि देहाखौ नायनानै सोरबा दुथां सुबुङा बुथारनानै गारनानै दोननायनि सन्देह खालामदों। ओनसोलनि सुबुंफोरा बे हिन्जावसानि गोथै सहखौ नुनायनि उनाव पुलिसनो खौरां हरो आरो पुलिसआ जाथायसालियाव थांनानै गोथै सहखौ बोखांहैनायजों लोगोसे पस्टमर्टमनि थाखाय नगावनि मेडिकेल हस्पिटालाव नायबिजिरनो थाखाय दैथायहरनाय जायो। बिटिसि बिसायख'थियाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाबो बिसायख'थिनि थाखाय गोख्रों खामानि मावगासिनो दङ। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिटिआरआव एजिपि दोलोआ मोन 10 बियाबाव बिसायख'थि गेलेनो थाखाय साखाफारा जादों। गरेस्वरआव मोनसे जानानै थांनाय बिसायख'थि फोसावदिं मेलनि गेजेरजों बे खौरांखौ फोसावदों असम गण परिषद एबा एजिपि दोलोआ। दैज्लां बोथोर सफैनाय लोगो लोगोनो गोबां आबादारि सुबुंफोरा फोथाराव माइनि आबाद मावनो थाखाय जानजि खाफ्रादों। नाथाय बेबादि आबाद मावनो थाखाय ट्रेक्टरजों हालेवनायावनो मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जादों गसाइगावनि गार्डेनपुर गामियाव। मिथिनो हानाय बादिब्ला सासे रबिराम नार्जारी मुंनि सुबुङा फोथाराव हालेवखांनानै न'फारसे गिदिंनानै फैफिनबाय थानाय समावनो लामाया फिसा जानायनि जाहोनाव ट्रेक्टरा लामा साखाथिनि फुख्रियाव बेलथायनानै रबिराम नार्जारीखौ ट्रेक्टरा होसिनना लानायनि जाहोनाव रबिराम नार्जारीया जायगायावनो जिउ खहा जायो आरो रबिराम नार्जारीजों थाफानाय गुबुन सासे सुबुङाबो गोब्राबैनो जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंनि मुंखौ राजाब बसुमतारी होननानै सिनायथिनो हादों। गोब्राबै जोखोम जानाय राजाब बसुमतारीखौ गामिनि सुबुंफोरा दैखांनानै देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बिटिआर सोरखारा जाख्ल'नायनि सायाव नोजोर होनायनि गेजेरावनो पिएमएवाइजे न' लुनायनि मुङाव जाख्ल'नायनि अजद दैखांदों गामिनि रायजो राजाफ्रा। उदालगुरि जिल्ला गुरुबाजार भिसिडिसिनि मेम्बर साबेद आलीआ ठिकादारखौ न' लुहोनो होननानै नाथाय न' लुनायखौ जागायहांनानैल' दोननानै 2 बोसोर बारलांब्लाबो दासिमबो लुफुंनानै होआखै होननानै फोरमायथिदों पिएमएवाइजे न' मोनगिरि बिगोमाफ्रा। बेजों लोगोसे भिसिडिसि मेम्बार साबेद आलीआ बरपेटा आरो गुबुन गुबुन जायगायाव हा बायदों आरो गावनि न'खौबो जोंखोल माखोल खालामनानै लादों। नाथाय बेफोरबादि खालामनानै लानो गोरिब सुबुंफोरनिफ्राय रां जाख्ल'नानै खालामाखैब्ला बबेनिफ्राय एसेबां रां मोननानै बेबादि लुदों होननानै गोख्रों अजद दैखांदों गामिनि रायजो राजाफ्रा।
क'क्राझारनि सालाकाथि ओनसोलनि गंसे गामियाव मुगैथाव आरो सोंखारिजाथाव जाथाय जादों। बिफा आरो फिसाजोनि गेजेराव थानाय मोनसे मोजां सोमोन्दोखौ थेर-बेथेर खालामनानै होदों सासे सुबुङा। आइनालालि मुंनि सासे दुथां सुबुङा गावनि फिसाजोजों देहायारि सोमोन्दो लाखिनायनि अजद थिखांदों। बे जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगो नखरनि सुबुंफोरा दुथां आइनाल आलिखौ थानायाव केस होनायनि उनाव पुलिसआ हमनानै लाङो। मिथिनो हाबावनाय बादिब्ला बेनि अनगायैबो बिमायं जयनाल आली आरो फिसाज्लायाबो खाबु लानानै देहायारि सोमोन्दो खालामबोदोंमोन उन्दै हिनजावसाखौ। सतियानि चन्द्रयानियाव हाग्रानि मोसानि उदखार। पानबुर बिश्वनाथ माथावरिनि साखाथियाव हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मासे मोसाया उदखार खालामफैदों। मिथिनो हानाय बादिब्ला हाग्रानि मोसाया मैया फुंनि समाव मासे मोसौखौ अरथारदों। ओनसोलनिनो सासे सुबुङा गावनि मोसौ गायखौ माथावरि साखाथियाव खानो लांनाय समावनो बिगोमानि सिगाङावनो मोसौखौ अरथारदों हाग्रानि मोसाया। मोसानि गाग्लोबनायनिफ्राय खुनुरोखोम जिउ रैखा मोननो हायो मोसौ बिगुमाया। उनाव गामिनि सुबुंफोरा जयै फैनानै होसोहरनायनि जाहोनाव मोसाया गिनानै हाग्रायाव खारलांफिनो। मिथिनो हानाय बादिब्ला बे ओनसोलाव हाग्रानि मोसाया बावैसो सान सिगांनिफ्रायनो फैनानै उदखार खालामगासिनो दङ होननानै ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा फोरमायदों। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा सोलोंथाइ ब्लकआव सानजौफुनि आदार संग्रा मावथिफ्रा बावैसो सान सिगां आसाम सोरखारा मिड डे मिल स्किमखौ अक्षय पात्रा फाउन्डेसन मुंनि मोनसे गावारि NGOनो गथायनायनि बेरेखायै जिल्ला गुदि सोलोंथाइ मावख'गिरिनो गांसे गोसोखां बिलाइ दैथायहरनायजों लोगोसे गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।